खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। क'क्राझाराव बिसायख'थिनि उनाव हिंसायारि जाथाय सोमजिदों। दुथांफोरनि गाग्लोबनायाव साद' गामियारिफोरनि जोखोम, कारिगावआव एबसुनि मावखुलिखौबो गाग्लोबदों। बियो बिसायख'थिनि उनाव जानाय जाथायफोर। बेवहाय साद' गामियारिफोरा जोखोम जादों दुथांफोरनि गाग्लोबनायाव, सिनाय मोनै दुथांफोरनि गाग्लोबनायाव। बेखौ लानानै एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया सोंखारिदों बिदि जाथाय जानायखौ। बेनिफ्राय मैया मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होबाय आरो मेट्रिकआव गासै सारा आसामाव उथ्रिनो हादों 65.62 जौखोन्दो। बेनिफ्राय मेट्रिकआव मोनथाम साबजेक्ट जायफ्रा फेल जायो बिथांमोननि थाखाय कम्पार्टमेन्टेल एग्जाम सोलिगासिनो थाबोदोंमोन, देग्लायबो जागोन, किन्तु फैगोन बोसोरनिफ्राय बियो थानाय नंला। कम्पार्टमेन्टेल एग्जामा फैगोन बोसोरनिफ्राय थानाय नंला। बेखौ फोसावखाबाय आसाम सरकारनि बिद्यालय शिक्षा बिभागा। कम्पार्टमेन्टेल परिखाया देग्लायनो लास्ट, देग्लायनिफ्राय थानाय नंला। जायफ्रा एबारनिफ्राय मेट्रिकआव मोनथाम साबजेक्टल' फेल जादोंबाबो बिसोरो बे जे स्कुलाव फेल जादों, जे स्कुलनिफ्राय बे मेट्रिकखौ होदोंमोन, बे स्कुलाव बिथांमोना क्लास 10आव गोदानै एडमिसन लानानै फरायफिननांगोन। ओरैनोथ' जायफ्रा मोनथामनि बारा फेल जायो बिसोरो बेबायदिनो रिएडमिसन लानानै फरायखानांगौमोन, किन्तु दा गोदानै कम्पार्टमेन्टेलनि सुबिदाखौबो फैगोन बोसोरनिफ्राय गोदानै बेखौ होफिननाय जानाय नंला। बे नियमखौ, बे सिस्टेमखौ सिफायबाय। फैगोन बोसोरनिफ्राय बे सिस्टेमा थानाय नंला। देग्लायनो लास्ट कम्पार्टमेन्टेल एग्जाम। बे बोसोराव मेट्रिकआव जिल्ला हिसाबै बांसिन उथ्रिसार जानो हादों डिमा हासाव जिल्ला 88.23 जौखोन्दो आरो सेकेन्डआव दङ शिबसागर 84.8 जौखोन्दो आरो थामथियाव दङ डिब्रुगड़ 78.42 जौखोन्दो। बे मोनथामा फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड जादों पास जानाय पार्सेन्टेज हिसाबाव। बेनिफ्राय सबसे खमसिन पास जानाय मोनथाम जिल्लानि मुङानो जाहैबाय, गिबियाव दङ सबसे खम, बे जाहैबाय काछार जिल्ला, बेवहाय मात्र 49.13 जौखोन्दो पास जादों। आरो सेकेन्डआव दङ बङाइगाव जिल्ला 49.62 जौखोन्दो पास जादों। थामथियाव दङ धुबुरी 50.2 जौखोन्दो पास जादों। बे मोनथामानो सबसे खम, फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड। नोंथांमोनहा बड'लेण्ड खबर चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।